वेलकाम बैक माय जन ब्लग यूट्यूब चैनल। आं दायो बे समाव दंफैयो खैराबारि ओनसोलनि सिङाव थानाय खैराबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि न'ब्लाङाव। खैराबारि गुदि बर' थुनलाइ आफादा खुंनो लानाय सनाथि मायथाइ खुंथाया दिनै नैथि सान। बे नैथि साननि सेथि हाबाफारि बायदियै दङ जाथा बिरहोनाय। बे जाथा बिरहोनायखौ फारि फारि दिन्थिनो आखायाव लादों। फै बिदिब्ला नायलांनोसै।
गोबांथों